माखौथ' सिरि थाबाय थाखो? बिदि नोंबो बुङाबा आंबो बुङाबा बिदि सिरि थाबाय थानो बोरै जानांगौ जाखो? माबा मोनसे बुंदो ना। मा बुंनो गोसो बुं, आं बुंनो जेबो गोसो जायाखै। बिदिब्ला आं थांफिनसैलै। नोंबो आंजों रायज्लायनो जेबो गोसो गैयाबालाय। बोरै रायज्लायनो गोसो जाबावनो आङो? नोंनो बुंनायसाय। आं नोंखौ सिगांनिफ्राय बुंबाय थाखायोमोन नों माबा मोनसे खालामबावदो ना होननानै। नों खोथाखौ गनायथाराबा। थोद नोंबो खोथाखौ बुजियालै। नोंबो सानसेनो गराय मैदेरबो गाखोग्रासो मानसियानो। नों बिदि बेखारै थाबाय थायोबा आं नोंजों बोरै जुलि जागोन बुंनायसाय आरो आंनि आइ आफाया नोंनो बोरै हरगोन? थै नोंबो दस्राजों लाइन लाखाबाय बेनिखायनो दाना आंजों गोरा गोरा बाथ्रा रायलायग्रा जाबाय। मावगोन आङो लासैनो। नोंबो बुजिनांगौब्रा एसे। आरो दस्राजों थांनो गोसोबा थांनो हागोन। आं हगारनो राजि नोंखौ। नोंनि खुगायाव दस्रा राव गैला नामा हो? आं थांबालाय माथो खालामगोन नोंलाय हो? आंजों बारा हेब्लु हेब्लुआ सोलिया मिथिबायना? मोजांबासो मोजां, मोजां नङाबा। हा थांदो ना गारनानै थांदो नोंखौलाय सोरथो बादा होबाय थाखो थां। आं थांमारनांगौ ना? जै आं थांबाथाय खिन्थु आंखौ दा नागिरखा दै मिथिखा। नोङो दुगाखौ नायनि आं सानसे थानो हायो दै आंखौ गारनानै।